마트 벽시 말이 서나마 더 사티벌 मोनबाथाय बिसोरखौ आलु होजोबनाय आंलाय मा आलु खांदों नोंनो खोन्थानो आलु बायथा नों नेपालाव नोंनि बिहानै लैथोमाया निजिराखौ लानानै थांबाय बड'लेण्ड रायजोआव डेन्जार भन कहिले गयो तिनीहरू बडोल्यान्डमा खुरखुरी खुयो सार बडोल्यान्डको कुन चाहिँ ठाउँमा क'क्राझाराव सार आइदै हगारथो क'क्राझार टाउनाव सार आइदै जोंबो बड'लेण्डआव आरो नोंबो जोंजों थांफानांगौ आइदैलै सार सिगाङाव थिखो बेखौ खारनोबो हागौ नङाबा बे मा खालामनाय जाखोब्रा मोसा लख्रा दंसोगारो बड'लेण्डआव साइकेलजोंनो बड'लेण्डसिम थांसै सार जोंहा समाय लाखानाय दङना गारि गाखोनो मोना होननानै नङाब्लालाय जों गारिजों होसोब्ला बिसोरखौ बासिनायाव दानो मोनो नाथाय जों हास'नाय नङाना बेनिखायनो जों साइकेलजों बड'लेण्डसिम थांनांगोन जाजोब्बाय नामाब्रा बिसोरलाय माब्ला सहैबावगोनलै खिथु साजोब्बाय बैयाव जिरायनोसै नैबेयाव जिरायनोसै एसे लाखि मेंमारबायथ' आंबो साला साइन्टिस्टफ्रा स्पिड बक्स दिहुनबा हामसिगौ मा स्पिड बक्स बेलाय स्पिड बक्स बे स्पिड बक्सआव मानसिया थ्रोब हाबगोन बिनिफ्राय बबे जायगायाव थांनो दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ इंलेन्ड आमेरिका जापान चाइना जायगानि नामखौ सेरना होब्लानो 1 सेकेन्डआवनो हजोंनि स्पिड बक्सआव गुरब्ला ओंखारहैगोन बेनो स्पिड बक्स जाथारि खोथाखौ मानो रायज्लायो जाथारि रां गग्रा एटिएम जापान जार्मानी बुलेट ट्रेन मबाइल फन इन्टारनेटनि खोथाखौ 15-20 बोसोरनि सिगां सोर सानदोंमोन जागोन होननानै नायल' बेबो सानसे जागोन साइन्टिस्टफ्रा स्पिड बक्स दिहुनथारगोन 100-200 1000 बोसोरनि उनावब्लाबो दिहुनथारगोन दिनै स्पिड बक्स थानायमोनब्ला जोंथ' एसे गोजान नेपालनिफ्राय बड'लेण्डसिम साइकेल सालायनानै थांनो गोनां गैयामोन देहायाबो बारा खस्थ' मोननाय नङामोन लागाव थांसै खिबु साबायलै सार आं साइकेल सालायनोसै खारला आङो साइकेल हर बेनो खारला दे खारला दिनै स्पिड बक्स थानायमोनब्ला सार जों बे एथ' गोजान बड'लेण्डसिम साइकेलजों थांनांनाय नङामोन देहायाबो बारा खस्थ' मोननाय नङामोन जाबा हामसिगौ स्पिड बक्सआ थाबनो
बानलु सार लैथोमाया बड'लेण्डआव थांबाय निजिराखौ लानानै आरो डेन्जाराबो सासेखौ लायनो थांबाय साइकेलजों मा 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 जोंबो दानो बड'लेण्डआव थांनाय नाथाय लैथोमा आरो निजिरानि थाखाय थांनाय नंले बिसोरथ' न'आवनो थाहैखानाय गावसोर दंलायसै बिमा फिसा आंनि मेन टारगेटआनो जाहैबाय बड'लेण्डआव डेन्जारखौ बुथारहोनाय थौ सान्थ्रिफोर गोख्रै गाखो क'क्राझाराबो डेभेलप जाबाय बिटिसि मोननायनिफ्राय क'क्राझाराव गिदिर गिदिर बिल्डिं लुजोब्बाय साराबो क'क्राझाराव थाफैदो दाथ' क'क्राझार टाउन मोनफैबाय गोख्रै खिथा लैथोमानि न'खौ मोनसिगोनब्रा आं फन हरखाबाय लैथोमानाव मा बिसास खालामा गिटारफ्रा एसे मोजां दामना होलाय बड'लेण्डआव रंगिमा बाथोन सोलास्लिमनो मोननोसै होद आं मेंबायलाय सोरबा सालायदोलाय आं मेंगायाखैलै आंबो मेंगायाखै ओइ बुरबक ओंखारदों दामना होलाय गिटारा आरो सिफुङा मोनसे मोजां देंखोजों सुना होनसै मा जाखो पामसार सार पामसार न'आथ' मोजाङानो गोग्गोम माहाजोनथार माथो फिसाजो निजिराया